बे गोहोगोरा नङालै बे फैसाल' दं बेनाव बे गोहोगोरा नङालै बे फैसाल' दं बेनाव गोहोगोरा नङालै बे फैसाल' दं बेनाव बेजों पाब्लिक गैया सोरबा मेगन अपारेसन खालामनो मोनाखै मोदै गगासिनो सोरबाया नोङो लेंग्रा जानानै दङ मोनसे जायगायावथ' नों आथिंजों ओरै गब्लंबोबाय माबाया लहाया आथिं बायनानै बेखौनो खुलिहैनो मोनाखै एसे फेरेंगाया बायह्रानि मानसि लाबोनानै बेयाव पस्टार बिसिनाय बुलाय सोलाय खालामहां जोंथ' मिनिखादोंसोमोन बुलाय सोलाय जा नोंसोरो बिपिएफ जों इउपिपिएल जों बे स्वभाबाथ' बिसोर दंखायो खुलुमबाय आंनाबो जोबफैबायानो आंनि साननाय मथे जाफैबाय दा 5थासिम केम्पेइना जाबावगोन बेनिफ्राय मैया बिराद गिदिर मोनसे मेल जाखांबाय नायगाव खाख्रिखलायाव बाव 6-7 हाजार मानसि जादों बे 6-7 हाजार मानसिया जुदि न'खराव 2 करि 3 करि होबाबो जों 15,000 12,000 मानसि मोनो बेखायनो आङो दा बुंनो लुबैयो रायजोफोरनो बावखुंग्रियाव कंग्रेसआ फैगोन आं बायदि सासे सेंग्रा मानसिया फैसिगोन एबाराव आरो 20 बोसोरनि बाव नांगालनि सासना जोबसिगोन बाव एबाराव गोदान मोनसे खुंथाय जागायसिगोन इउपिपिएलनिफ्राय सासे गोहोगोरा इएम रनजित बसुमतारी जायखौ फेरेंगा होनना बुङो बिथाङाबो मैखोमै केम्पेइन खालामबाय थानायखौ नोजोर बावबाय थारैनो बिथांजों जुजिनाया माबायदि जागोन होनना सानो बे गोहोगोरा नङालै बे फैसाल' दं बेनाव बेजों पाब्लिक गैया बेखौ इभेन माबायानो मा होनो इउपिपिएलनि मानसिफ्रानो सापर्ट खालामला सिरियै दङ इउपिपिएलनि मानसिफ्रा गाज्रि मोननानै दङ दा बिसोर आंनाव जेसेबांनाखि फैदों फ्रायथ' इउपिपिएलआ सोरनि भट मोनगोन बुंनायसाय ना बर'फोरनि भटखौ आवगायनि बायदि मोनगोन ना मुसलमान भटखौ मोनगोन ना गार' भटखौ मोनगोन ना राभा भटखौ मोनगोन फैसानि दमाव दा फेरेंगाया रनजित बसुमतारीया एसे मानसि लानानै देखायगासिनो दङ गारिया गावजोंनो 20-30 खारफाखायो दिनै मिटिं जाबा दिनै गावनि मानसियासो बांसिन थाङो खिन्थु जों बेनि मोखाङाव नुबाय बेनि मानसिफोरनिफ्राय खोनाबाय फेरेंगा बाव देरहाया आरो जोंना माबाया जुद्धआ कंग्रेसजों नांगोलजोंसो जागोन आखाइजों नांगोलजों दा नांगोलनि मानसिया मिथिसिगौ बेयाव देरहानाय नङा होननानै आरो पाब्लिकआ गोदान मानसिखौ लुबैबाय बे बैसो जानाय 20 बोसोर बाव सासन खुंखांनाय बे मानसिखौ लुबैला गोदान मोनब्ला केन्डिडेटआ एसे टाफ जागौमोन एसे गोरा जागौमोन आरो दा खिन्थु समा बारलांबाय एबाराव जथेस्थ' मोजाङै इलेक्सना थांबाय आवगायनि बायदि गिनाय गैयै इलेक्सन जाबाय गेजेर खन्द'आव एसे फेरेंगाया बायह्रानि मानसि लाबोनानै बेयाव पस्टार बिसिनाय बुलाय सोलाय खालामहांदोंमोन जोंथ' मिनिखादोंसोमोन बुलाय सोलाय जा नोंसोरो बिपिएफ जों इउपिपिएल जों बे स्वभाबाथ' बिसोर दंखायो ओंखायनो बुलाय सोलायखौ मोजां मोना मानसिफ्रा बुलाय सोलाय बारा खालामबाथ' बिसोरो एकदम जिर' जागौमोन एबिभिनिफ्रायबो मैखोमै जुजिनायखौ जों नुनो मोनदों उदांस्रि नार्जारि बिथाङा दा बिथाङा माबा गोहोम खोख्लैगोन होनना सानो नामा बिसोरनि बेनियाव आङो बिसोरो एफाग्राब मोननाय नङा 4-5 हाजार मोननायनिसिम जानो हागौ खोमा 5 हाजार मोनाबो जानो हागौ खिन्थु बिसोरनाबो मेन पावारा खम आरो नेचारेलि बिसोरनि भटार्सआ सोर जागोन दा बिसोरनि भटार्सआ एपिबिना बर' दा बर'आथ' आंजोंबो दङ नांगालजोंबो दङ ट्रेक्टरजोंबो दङ एपिबिजोंबो दङ दा नोङो बर'आ गावगोन बेनिफ्राय नोङो मुसलमाना डिसाइडिं फेक्टर दा बे 15,000 मुसलमानफ्रा सोरनो होगोन बयबो नेचारेलि मिथिगौ कंग्रेसनो होगोन बांसिन बेनिफ्राय गार'आ सोरनो होगोन बयबो मिथिगौ गार'आ कंग्रेसनो होगोन राभाया सोरनो होगोन मिथिगौ बेयाव कंग्रेसनो बांसिन होगोन बेखायनो दा दिनैनि समाव एथ'ग्राब गिदिर फेक्टर नङा माबाया मा होनोमोनलाय एपिबिया खिन्थु आंनि थाखाय बिराद लाब आरो बर' भटआ मथा मथि एपिबियावबो गोलैगोन बाव जेबो सन्देह गैया आरो जोंनावबो गोलैगोन जेबो सन्देह गैया आरो बिपिएफ इउपिपिएलआबो मोनगोन खिन्थु मुसलमान भटआ जायनाव बांसिन गोलैगोन बेनो देरहागोन आरो नेचारेलि मुसलमान भटआ जोंनाव बांसिन गोलैगोन बेयो खाथां नोंथाङा देरहाखांनायनि उनावहाय
गिबि खामानिया माखौ प्रायरिटि होनानै मावगोन होननानै सानना मोनो आंथ' दा पुरा मुखस्थ' थाजोब्बाय आंनाव बर' गामिया दरसे दं गार' गामि दरसे दं बबे गार' गामियाव लामा गैया आदिबासि गामिया दरसे दं बबे आदिबासि गामियाव लामा गैया राजबंशी गामिया दरसे दं ना जुगे सुसुधर गामिया दरसे दं बबेयाव मा गैया आं दा बुंजोबनो हायो बेखायनो आंहा खामानि मावनांगौआ बिराद दङ खिन्थु आं बायदि लेखा फरायनाय सासे मानसिया सेंग्रा मानसिया मैया दाख्लै साख्रि गारनानै फैनाय आं मानसिया बेसेबां साख्रिनि थाखाय माबायदि फरायनांगौ माबायदि जानांगौ आरो मोनसे मोजां न'खर दानोबा जों बेसेबां लेखा गोरों लेखा रोंनाया बेसेबां इम्परटेन्ट दिनैनि बे जुगाव दा बेखौ जिहेतु आं मिथिगौ बेखायनो आंनि फार्स्ट प्रायरिटिया इडुकेसन शिक्षा बेनि उनाव आंना सिकित्सा आङो नुदों गामि गामि दरफ्रोमबो गामियावनो बर' गामियाव होन राभा गामियाव होन ओरैबायदि सोरबाया अपारेसन खालामनो फैसा गैया किडनियाव अन्थाइ दङ अन्थाइ लानानै सोलिगासिनो दं सोरबाया गल ब्लाडाराव अन्थाइ दङ अन्थाइ लानानै सोलिगासिनो दं सोरबा मेगन अपारेसन खालामनो मोनाखै मोदै गगासिनो सोरबाया नोङो लेंग्रा जानानै दङ मोनसे जायगायावथ' नों आथिंजों ओरै गब्लंबोबाय माबाया लहाया आथिं बायनानै बेखौनो खुलिहैनो मोनाखै ओरैबायदि सोरबाया हार्ट डिजिज अपारेसन खालामनो मोनाखै फिसाया अमासो दानो माबायो बेबायदि अन्थाव बाथावजोब बेखायनो आंना खामानिया सिकित्साया जोंना फ्रि जानांगौ आरो जुदि दा आरो जोंनाव बाव ओरैबायदि मोनसे कालसार जाबाय लोमजाबानो एमआरएम लोमजाबानो इसर ओमफ्राय नोङो माबायाव लाङा सिभिलाव लाङा बेनिफ्राय नोङो माबायाव मेडिकेल कलेजाव लाङा ओमफ्राय दा बाहाय नोङो ओरैबायदि बिल जायो ओरैबायदि बुरजा बिल जायो दा नोङो जोङो बेखायनो लिडारफ्रा जों दा नोङो दैदेनगिरिफ्रा बे बुस्थुखौ निउट्रेलाइज खालामनांगोन आरो एफाग्राब मुलिनि दाम हस्पिटालनि फिस एफाग्राब दाम बे जुदि सोलिबाय थाबा जों गरिबफ्रा रावबो डाक्टारनाव थांनो हानाय नङा मुलि मोनजानाय नङा बेखायनो बेनि फारसे आंहा खामानि मावनांगौ दङ आं बेखौ खिन्थु मावगोन साफ्रोमबो आंनि समस्थिनि मानसिफोरनि बेमार आजार अपारेसन आं बेखौ खालामनो थाखाय रेडि जानानै दङ ओंखायनो रायजोफोर आंखौ खेबसे नाय दिनै जिहेतु बिसायख'थिनि जोबथा फोसावदिंनाय नैबे समाव नोंथांनि बियाबनि रायजो राजाजों लोगोसे गोदान जोलैनि जायफोरा गोदानै भट होगोन बिथांमोनखौ मा खावलायनो सानदों ओरैबायदि अनसायनाय मोनदों आङो ओरैबायदि अनसायनाय मोनदों बिराद बर' सेंग्रा सिख्लाफ्रा आंनि न'आव फैदों आंजों कन्टेक्टआव थादों खिन्थु दासिमबो सोरबा सोरबाया एसे उसुबिदा मोनो कंग्रेस सरकार फैनाय नङादां बे आदाखौ देरहाहोयोबा जोंहा सरकाराव थानो मोननाय नङादां बिराद मोनसे कनफिउसन खिन्थु बयबो मिथिगौ बिपिएफआबो हारसिं सरकार दानो हाया इउपिपिएलआबो हाया बिजेपिबो हाया एबाराव एलायन्स सरकार जागोन दा जों कंग्रेसआबो जुदि एसे बुरजाखौनो मोनो अब्ला नाय नोंसोर डिसाइडिं फेक्टरा किं मेकारा जोंसो जागोन आरो बिनि बेलायाव नैबे सुनिल नार्जारिया माबायदि रल लानो हायो नोंसोर नायबाय था आरो आं देरहायोबा जों सेंग्रा समाजा सिख्ला समाजा दिनैनि बे 21st सेन्सुरिनि इयुथ्सफ्रा मोजां फिथाइ मोनगोन बे सियर